हेलौ लोगोफोर नै जोंनि लाइमोन HB इउटिउब चेनेलावहाय माने गोदान मिउजिक सल' मेथाइ फैगासिनो आरोना रेकर्ड खालामगासिनो दं नै जोंना AB बड' खनदो आरोना सल'खौ हान्थिलांनो गोसो जायो नोंसोरलांनाय आगानजोंनो दङ आं नोंखौ नेना थायो आं नोंखौ नेना हान्थिलांनो फैयाखै हान्थिलांनो गोसो जायो नोंखौ नेना थायो आं नोंखौ नेना नों फैनाय लामाजों नों फैनाय लांगोनाजों नै जाबाय स्टार बय भिजिनि माने हम स्टुडिअ आरोना फिसा ओरैनो दा जोंना स्टार बय भिजिया माने मानसिया गैया आरोना भइस दाब खालामनो थांदो दा इयाव दङ मा होनो AB बड' सिंगारा दङ आरोना बियो मा होनो भइसनि माबाखौ साउन्डखौ मिलायगासिनो आरोना जोंना माबाया स्टार बय भिजि अनारा माबागोन आरोना मिक्सिंखौ खालामगोन आरो दसे उनाव A few moments later. नै जोंनिया दा माने रकि माबा मोनफैबाय आरोना स्टार बयनि अनारा मोनफैबाय आरोना दा आरो एबार मिक्सिं खालामसिगोन जोंनिया हेल' टेस्ट फंबाय साजानायनो एसे खनबावगोन नामा जोंना AB बड' खनफिननांबाय कारेक्सन खालामनो दंबावो एसे माबायाव गोरोन्थि जादोंमोन जेनेबा मायाव आवाजआ बार बायदि सुफुंनाय बायदि जादों जेनेबा बेखौ कारेक्सन खालामनायदो दहायनिखौ डिलिट खालामनानै दे होदो ओइ खमथारबाय दं दे र' माबाया रेबाव मोनसे माबा जाहैदो खावसेल' गाबग्रा जाहैदो थारमाने नोंनि फिटनेस जायाखै बे मोननैबो उनावहाय मोननै चेनेलनि दाउ खनाया ओरै खेंख्रा जादोंबा इयो जेनेबा ओरै खेंख्रा जादोंबा खावसेल' गाबगोन ओरै खालामबा आरो फारनैबो गाबगोन राइट लेफ्ट नै साखाया साखाथ' साखा मोननै जायो थारमाने बे गेजेराव दङ मोननै सिनानि जेरै समान जानांगोन नैबो समान जानानै खेंख्रा खालामबा गिदिर गिदिर जायोना साउन्ड लेभेलखौ मिलायखाजोबदों नों खिन्थु बिबद' मा होनो मास्टारा जोंहा सारा मिक्सिं मास्टारा जोंहा मिक्सिं खालामगासिनो जोंहा सार होयो जेनेबा मिक्सिं खालामग्रा मास्टार आंनि मास्टार ओमफ्राय आङो खनग्राल' आङो लिरिक्स लिरो मिउजिकखौ गोदान लानानै माबानिफ्राय इउटुबनिफ्राय फ्रि मिउजिक लायो आरोना सोरबाबो रिलिक्स लिरनांगौबा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टफ्राव फोरमायहरबानो जाबाय
हान्थिफानो हागासिनो अननाय होनो गोसो होनो जेब्ला नोंजों स्कुल टाइमाव थांफायोमोन नोंखौ नेनाबै समखौ दाबो मावनो हायाखै गोसो जायो नोंजों हान्थिफानो हागासिनो अननाय होनो गोसो होनो जेब्ला नोंजों स्कुल टाइमाव थांफायोमोन नोंखौ नेनाबै